फरायसाफोरखौ दिनै जों बरायदों आं दिनै गावनि बे भरला बिसि UPPL नि सरकार दैदेननायाव आंनि जितु भरला Vcdc नि बिबान बे बिबानखौ आङो मोजाङै मावलांनो थाखाय बे Vcdc आव जेसेबां गोरिब बा फरायसा गथ'फोर दङ बिथांमोनखौ आं जौगाहोनो थाखाय आं दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों जेन गथ'फोरा बेबायदि प्रग्राम बा फारिलाइखौ लायोब्ला उत्सा जानानै इयुनाव आरो बिसोरो गथ'फोरा मोजाङै आरो फरायबावनो गोसो जाथों आरो इयुनाव बिसोरो गावनि लाइफखौ बनायना लाथों बे हिसाबै आं बिसां गथ'फोरनि सायाव आङो बेबायदि थांखिखौ लानाय जादों आरो फैबाय थानाय समाव बिसोर गथ'फोरनि मार्कफोरखौ नायनानै आं सरकारखौ खावलायदों जे बिथांमोननो माबा मोनसे हायज' होनो हायो खोमा स्कलारशिप बा माबा मोनसे अनुदान बेफोरखौ जुदि आं होनो हायो खोमा बेबायदि आङो सरकारनि सायाव आं खावलायहोदों जोंनि UPPL सरकार मानगोनां बिथां प्रमद सारखौ जेन बे फैबाय थानाय गथ'फोरा सोलोंनायनि गेजेरजों जोंनि बर' हारि बा सोलोंथाइखौ लानानै जौगानो हागोन होननानै आङो मोनसे गिदिर आंनियाव मोनसे थांखि दङ बिसोरखौ आसा दं बिथांमोनखौ जे जौगाहोनो थाखाय आंहा जोबोद गोसो दं आरो माने बे कारनाव आङो दिनैनि बे फारिलाइखौ लानाय जादों आंहा बेयाव जाति आरो धोरोम बेफोरखौ आं एना एनि सानाखै आरो फार्स्ट सेकेन्ड थार्ड आं बेयाव जेबो डिफारेन्स गैया गासै एजिअल आं गासैखौबो बेयाव दिनै 95 स्टुडेन्टखौ आं दिनै बरायनाय जादों आरो आं हामबाय होनदों गार्जेनफोराबो दिनै आंनि खावलायनायाव स्टुडेन्ट आरो गार्जेनफोरा बेयाव लोब फैनानै आंखौ हेफाजाब खालामफैदों बाट आंनि मेम्बारफोर आंनि खावलायनाय बायदि मेम्बारफोराबो जोंना सांग्रां जानानै दिनैनि बे फारिलाइखौ आं मा बुंबावगोन जेनेखा खुसि मोनदों जे गाजा गोमजायै जों बे फारिलाइखौ जों खुंनो हाबाय मेम्बारफोरनि थ्रुदिहै बेवहाय आं आरो मोनसे खावलायबावदों जोंनि भैरबकुन्द समष्टिनि जेसेबांफोर चेयारमेनफोर दङ आं गुरै खावलायहरदों जे नोंथांमोनाबो बेबायदि फारिलाइखौ लायोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि गथ'फोरा उत्साह मोन Vcdc चेयारमेन बिथां आब' आलमा बसुमतारी बिथांनि दैदेननायाव बिथांनि Vcdc सिङाव गासै मेट्रिक पास जानाय एबार सेबानिफ्राय 2023 बे बोसोराव पास जानाय बेखौ बिथाङा बरायदों जोबोद गाहाम नांदों दिनै भैरबकुन्द समष्टियाव 12टा Vcdc दङ बेवहाय फुल प्लेजेड हिसाबै आलमाया दिनै गावनि सिङाव पास जानाय मेट्रिक केन्डिडेटफोरखौ बरायबाय गाहाम नांबाय आरो बिथांखौ आं साबायखर बावदों जोङो डिस्ट्रिक्ट कमिटि हिसाबै जोङो रिजाल्टनि सिगाङावनो इन्सट्राक्सन होना दोनदोंमोन बयबो पास जानाय न'खरनिसिम जोंनि पार्टिनि ब्लकआनो होन प्राइमारियानो होन बिबानगिरि Vcdc चेयारमेन मेम्बारानो होन सहैनांगौ आर'नाइ गान होनांगौ लाड्डु जाहोनांगौ बरायनांगौ जोंनि इन्सट्राक्सन दंमोन आरो बेनिख्रुइबो साबसिन आलमाया जे दिनै गासै पास जानायखौ नैबेहाय फेलिसाइट खालामबाय आर'नाइजों लोगोसे डायरि आरो बिथांमोननो रिफ्रेशमेन्ट होनायजों लोगोसे आरो टिचार्स गार्जेनफोरखौ लेंहरनानै ब्लक कमिटिखौ लेंहरनानै बे प्रग्रामखौ मोजां भाबै लाबाय बेखायनो भैरबकुन्द समष्टिनि आफादगिरि मनज काख्लारिजों लोगोसे इउथनि सेक्रेटारि बनजित बरुवा आरो Vcdc चेयारमेन आलमा आरो बिथांनि गासै मेम्बार्स बिथांमोनखौ साबायखर बावनाय थादों बे हाबाफारिनि थाखाय आरो प्रमद बर' बिथांनि नाजानायाव सोलोंथाइ बिथिंखौ मोजां खालामनो नाजाबाय थानाय जादों बिथाङा पावाराव फैनाय लोगो लोगो स्कुल एडप्सन दायित्वफोरखौ होदों आरो दिनै जों गाहाम नांदों नोंथांमोना बयबो मिथिगौ मेट्रिक रिजाल्टनि जि पासिं पार्सेन्टेज जोङो अदालगुरिया लास्ट पार्टिं थायोमोन चिरां अदालगुरि जेब्लायबो थ' धेमाजि बा कामरुप मेट्र' बिथांमोना गिबि बा बेबायदिनो पाठशाला बरपेटा हावलि बिथांमोना लायोमोन किन्तु ओइबार जों चिराङा जे फार्स्ट पजिशन लाबाय 88.68% बे जोंनि थाखाय बहुद गाहाम नांदों आरो माने थुलुंगाथाव आरो जों फैबाय थानाय समावहाय BTCनि मोनब्रै जिल्लायाव जों अदालगुरि आरो क'क्राझारा एसे उनाव एबार थाबाय फैगोन बोसोरावहाय जाहाथे मोजाङै खामानि मावनानै जों सरकारजों लोगोसे एडुकेशन डिपार्टमेन्टजों लोगोसे मोजाङै पलिसि खालामनानै अदालगुरियाबो बेबायदि पजिशन लानो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो दिनै जाय बिथांमोना जोंनि इयुन जोलै हिउमेन रिसोर्स बिथांमोनखौ जोथोन लानो थाखाय जोंनि जे सासे Vcdc चेयारमेन बायदियाबो दिनै सांग्रां जाबाय बे जोंनि थाखाय मोजां लैखोन थांनाय समफोरावहाय जोङो दिनै आबसुआ जोंनि बर' मिडियाम पास जानायखौ बा गुबुन गुबुन सात्र संगठन आगसुआनो होन बा सान्थालि स्टुडेन्ट होन गाव गाव कमिउनिटिखौ बिथांमोना बरायो बे मोजां बाथ्रा गाव गावखौ जोथोन लाग्रोनांगोन फार्स्टआवहाय दिनै जों पार्टि हिसाबै किन्तु जोंना माने मिडियामजों खोथा गैया
माहारिजों खोथा गैया जोङो VCDCनि सिङाव गासै थानाय बिथां स्टुडेन्टफोरखौनो आदिबासियानो बर'आनो असमियानो होन सानथालियानो होन राजबंसियानो होन बिथाङा बरायदों आरो जोंबो बिदिनो इन्सट्राक्सन होदों आरो पार्टि हिसाबै जोङो मिडियामजोंबो खोथा गैया कमिउनिटि कालार क्रिड रिलिजनजों खोथा गैया जों गासैखौबो पार्टि हिसाबै बरायदों आरो बरायलांगोन आरो जों बेबायदिनो एवारनेस खालामनानै जोंनि उदालगुरि जिल्लानि जोंनि जि पासिं पार्सेन्टेज बेखौ जोङो बारायनांगोन आरो बेबायदिनो स्कुलफोरावहाय जोङो क्वालिटि स्टुडेन्ट जोङो बांसिन इनक्रिज खालामनो हायो बेनि थाखाय जों खामानि मावगोन जोङो दिनै पार्टिनि थाखायल' जों खामानि मावाखै सोलोंथाइ बिथिं आबाद बिथिं बेबायदिनो स्पर्ट्स कालचार जेथिंबो जों खामानि मावदों आरो बेबायदि मावलांबाय थागोन जियानो जा मानो जोबनायावहाय डिस्ट्रिक्टनि इन्सट्राक्सन मथे आलमायाबो मोजां हाबाफारिखौ लानो थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावनाय थाबाय बड'लेण्ड सुपार 50निफ्राय दिनै सा 13 फरायसाफ्रा दिनै मेडिकेल दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि जि भिजन मिशन सुपार 50 बियो मेडिकेल ब्रान्चआव दिनै 23 बिथांमोनखौ इन्ट्रेन्सनि थाखाय फाथायहरबाय 13 बिथांमोनखौ फाथायहरनाय थाबाय आङो न'खरनि एसे खामानियाव बेस्थ' दंमोन बेखाय प्रग्रामाव आं प्रेजेन्ट थानो हायाखिसै जियानो जाया मानो बिथांमोनखौ जोङो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों बिथांमोना जाहाथे साफा साफा जाफुंसार मेडिकेल डिपार्टमेन्टआव खामानि मावनो हानाय मोजां डक्टर मोजां रिसार्च जानानै फैथों जोङो नुदों दिनै हेल्थ डिपार्टमेन्टआ जोङो बिराद गाज्रि दिनै जोङो नुदों 55-50 बोसोरल' जोंनि मानसिफोरा जोरनो हमदों जानाय लोंनाय थिग गैया देहा सबबो माने डायबेटिस प्रेसार बहुद माने डिजिसजों जोङो भुगिनांदों बे जोंनि थाखाय माने दुखुनांथाव बेखायनो जोङो दिनै हेल्थ डिपार्टमेन्टआव गोबांथार माने रिसार्च स्कलार डक्टर माने मेडिसिन डिपार्टमेन्टआव खामानि मावनो हानाय जोंनि फुड हेबिटआ एसे सोलायनांगौ दङ नामा जोंनि हेबिटेसन थानाय जानायफोरा सोलायनांगौ दङ नामा बेफोरखौ मोजां एडभाइस होनो जोंनाव गोनां दंसै जोङो ट्रेडिसनेलि जोङो आबाद मावनानै जोङो बांसिन बे हाग्रा बंग्रा न' सिमफायनानै जोंनि दैया थिग नङा जोंनि थानाय न'फोरा थिग नङा फेसिलिटिसफोरा थिग नङा दासो जोङो एसे माने ग्रयिं डेभेलपिं जाबाय थादों जोङो गोबां बिथिङाव सांग्रां जानो गोनां दङ दा बेखायनो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि जि भिजन बिथाङा दिनै शिफ्ट जानायजों लोगोसे नट अनलि पलिटिकेल बाथ्रा सानाखै जोङो हिउमेन ससाइटिखौ डेभेलपमेन्ट खालामनायजों लोगोसे हिउमेन कुवालिटिखौ डेभेलपमेन्ट खालामनायजों लोगोसे जोङो एसे ससाइटियावहाय आपग्रेडेसन लाबोनो थाखाय बिथाङा अभारअल नाजाबाय थादों आरो बिनि थाखाय साबायखर बावदों आरो रायजो राजाखौ आपिल खालामो नोंथांमोनखौ मिडिया नोंथांमोनखौ आपिल खालामो बिथांनि जि गासैबो मोजां खामानि मावनायफोरखौ फकास खालाम समाजखौ जों खौसे